आङो आर'ज गाबो गासिबो जों सुख सान्थियै जाहाथे बयबो थांनानै थानो हायो आरो जिब जुन्थुनि अराय गोजोननाय थाथों। बासुगाव बाजाराव एसे हाबफैदों मा मोनो नायनि दै बासुगाव जुलाफि बाजार नै जुलाफि आरो जुलाफि दुर्गा फुजा माने जुलाफि गोजाबो दङ माबा माबि कालारबो दङ नै ओइ खुरा এইটো কি দিছে এইটো गुर आरो এইটো सिनि औ कालारथ' बेलेग হয় आरोखि ओरैहाय गस्लाफोर लानाय दं नै गस्लानो ओमफ्राय फिसा फिसा ओरैथ' गोरलैफोरखौ लाबोजाया नै बिजों खुदियाफोरखौ लाबोजाया आरोखि नै हिन्जावफोरनि आखाइयाव माबा माबि दाफबनाय माथो दंफां थुख्राबो এইটো কি বস্তু লাল চন্দন ইটো কি কৰা যাব হা এই বেয়া হৈছে নেকি নাকতহে লগাই দিলোঁ মই অলপ লাল চন্দন আৰু এইটো বগা চন্দন পূজাৰ কাৰণে এইটো কি বস্তু হা मानिबा माबा माबि दङ हाबैनि एसे फुजानि सोरबा सोरबा माबा माबि खुलुमनो नागिरदों बासुगावनि फुजा मण्डप नै ओरैबायदिखाय वाव दिनै बावहाय एसे बेरायफैदों जुबिन गार्ड दं लोगोसे हनै जुबिन गार्ड दं खाथियाव मेम'रियेल चार्च कर्सिं बावहाय फुजा मण्डपाव सफैबाय मेदामाबो बासुगाव बाजार मेन टाउनाव जुबिननि बयबो बिबार बावदों आगरबाथि सावदों रुंसारि जानायाव जेरावबो नुगोन जुबिन गार्डनि सावगारिखौ बयबो उन्दैनिफ्राय बिमानिफ्राय लाना बयबो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर थाग्रोबाय दिनै बिमा दुर्गा देवीनि अष्टमी दिन साफ्रोमनोबो नोंथांमोननिसिम गोजोननाय हरग्रोबाय दिनै आङो देरहाखांनायनि उनाव दिनै गोथार अष्टमी दिन बिमा दुर्गा देवीनि मोनसे गोथार दिन बियो बेवहाय आङो बिमा दुर्गानिसिम आर'ज गाबो गासिबो बिटिसि बासिजों लोगोसे गासै मानब जाथि आरो जिब जुन्थुनि अराय गोजोननाय थाथों अराय स्थायि जोरनानै थाथों प्रिथिबिया जोरनानै थाथों आं बिमा दुर्गानिसिम बेखौनो आङो आर'ज गाबो गासिबो जों सुख सान्थियै जाहाथे बयबो थांनानै थानो हायो बेनो आंनि मेसेज बासुगाव बाजाराव एसे गिदिंनायाव फुजानि बन्द' दिन ना ओमफ्राय आरो माथो खालामनाय फुदला नुदों केमेराया स्कुटिं सारखौ ग्रोब लोगो मोनबाय ओमफ्राय एसे फिसाबो भिडिअ' लाफानाया दा बाजारावथ' नै बाजारानोसै एसे फुजा नालाय होंगो-दोंगोथार ओरैहाय लाबोब्लाथ' नै कि बुस्थु रे दा होदों आरो होदों जानांगौआसो थोथारबाय सिनि ओइ गोलाव खालामला दोनथ'बाय दे